माथो जाखोबा बेलाय सोरां बे अखा हाहां जानायावलाय माथो खालामबाय थाखो नोंलाय बेवहाय बाहेराव माथो खालामबाय थाखो नोङो दसे थाबायब्रा माथो जाखो ओमफ्राय थानायालाय आरो बेफोरलाय मा हो मा बेफोरो जानला माला नै बाराखौबा जानला माला मानसि बेलाय ओरैनो रागाया मा मोनखादों मिथिबायना सोरां थुद' ओमफ्राय बाहेरावनो थाबाय थानोसै ना माथो आरे मानसियालाय माथो आंनाबो जुदासोलै सोरां आम स' सरि आंनाबो रागा जोंबाथाय बांद्रायथारो न' दे आरो जेबो नङा माथो सोरां बेबि आंबो ना नोंखौनो बायदिसिना बुंफ्रांलायलाङो रागा जोंबा माने बे नोंसिनि फेमिलिफोरा जि आंखौ अयथासार खालामो न' बेखायनो खर'आव दावखोयो आंनाबो बांद्राय जेबो साननाङा आरोना माया गासिबो थिग जागोन ना औ सोरां आरोथ' थिग जाया मानो जानो दिनै थिग जाखानांगोनथ' माथो होनबालाय आरोना सानजों थिग खालामगोन ना औ सोरां दे अब्ला थुदो जोंहा थांदिनि बाहेरायावनो थाबाय थायो सोरबा आरोथ' माथो अखाबो हासिगोन नङा होमबा अखाखौथ' माथो बुंबावनो रा सोरां दे होमबालाय थुदो ओमफ्राय माथोमोन बेलाय मा लेखामोनबा ओमफ्रायथ' आं बिसिबायना दायो मिन्थिनायबो नंला दाथ' डास्टबिनावनो गारना दोनसै आङो दा बार फैबाथाय जानला मानला उरायलाबायजोबगोनसो नङाबा नै माथो थंगालि गराय बुन्दिया मा खालामगासिनो बेयावलाय एबारसो जाबाय दा फुरा क्लियार खालामजोबखाबाय रलै बेयावनो एसे नायहरखुमानि आङो बेलाय माथो गालांनानै थांखो बेयावलाय मा बुस्थु गारखो बे डास्टबिनाव जानांगौ मायबाफोर गारखुमादोंदां बियो बिसास गैया बे मायाजों नायनि र' आङो नै माथो लेखासो बिसिना गारदों बेलाय मामोन बेलाय माया ओमफ्राय मानो बिसिना गारखो बेयाव जानांगौ मायानि माबा मोनसे माबा दंदां बेवहाय बेखायनोथ' बिसिना गारहरदों बुस्थुआनोथ' माथोमोन बेलाय मानि लेखामोन बियो रलै मामोनथाय बियो आथाजों सिथाबनानै नायनांगोनदां मायाया मा लेखा गारखुमादों नायथारगोन र' आङो एकदम सिथाबलु सिथाबला खालामनानैबाबो र' माया नोंनि खाला चिट्टाखौ गासिबो बरनजोबगोन आङो आदु बेथ' माबा एसे दैबो सिबावबायसो ओमफ्रायनि बेखौ मोजाङै फोराननांगोन ओमफ्राय आथाजों सिथाबहैनोसै आङो जानांगौ मायानि माबाफोर इनफरमेसन मोनगोन खोमा फिसा फिसा जिनिसबाबो कालेक्ट खालामनांगोन माया रानि नोंनि मोनफ्रोमबो आगानावनो आंनि नोजोर थागोन मिथिबायना इमिनि नोजोरा नोंनाव जेब्लायबो थागोन मानसिखौनो एसेबो सैथारालै आङो बेखौ जोंनि न'आवसो बाहा लानानै थाफैदों बियो आयु मा जिनिसमोन बेबा ओमफ्रायथ' लेखायानो जोबलायजोब्बायना बे मायानिनो खामानि ना बेनो बिसिफ्लेनानै गारजोबखादों बियो मायबा मोनसे जिनिस जाखागोन बियो आंबो जेने थेनेबाबो नायथारगोनलै र' बेवहायनो दसे राननो दोनथ'नोसैलै आङो ओमफ्राय उनाव आथाजों माबा जायोना माबा जाया नायनोसै माथो उन्दुनोबो ओंखारबायलै आंखो आया मानसियालाय बेयावनो उन्दुलांखो ना माखोलै आया बोरैजा माथो ओमफ्रायलाय बेयावनो उन्दुलांबाय नों जानोथाय मानो उन्दुनो ओंखारदोंलै आंखौ दिनै बिसिनाव उन्दुबानोथ' जायोना माथो बाव थानांगौ जाखो मायबा आं नोंखौ नेबाय दंमोन माथो ओमफ्रायो नों फैथ'वाखैमोन नालाय बेयावनो दसे नेनो होनना नेदोंमोन आङो आच्छा बाथ्राया होमबा बिदिसो आरोना माथो होमबालाय न'आनो माथो असान्थिसो जाथारबायलै बिमा जोंना बेनोथ'हाय बिफा बे आबा सोराङानो ज'थ' खालामजोब्बाय एकदम लासिं सिंसो मोनबाय आङो जेरावबो ओंखारनोनो बे हिन्जाव गदाय लानानै फैनायनिफ्रायनो
आबा सोरांनानो जाद्रायाहाय मानोबा बिदि खालामनांगौ जाखो बाबाय आं बे गथ' सासेखौ दुनियानि फाल्तु जाबाय मिथिबायना बियो एकदम फाल्तु मोनथारबाय आं मानसिखौनो औथ' आरोहाय जोंहा फिसाला सासेयालाय माथो बिदि नंथारालाय माने आबा बुरजाया आरोना बे सासेयासोबा मानो बेफोरबायदिथाय मानसियानो आरोथ' जों एसे बुंबाबो दायसो जायो नङा होमबा बेनोथ' जाहैबाय दानि गथ'फोरनि आखला गावसोरनिया गासिबो थिग जाजोबो नाथाय गेदेर मानसिफोर बुंनाय बिमा बिफा बुंनाय बेफोरो जेबो जाया जोंनि खोथाखौलाय बहा लाबावनो बेलाय हो हिनजाव गोदान लानानै बाबाय आं बेखौ फिसाला होननोनो आथ' हिनजावाबो माबायदि फैदों मिथिबायना हाबाब लाजाखाया माथो बेनोथ' आंबोथ' थिग मोनथाराखै माथो खुगाफ्राबो लाजाखाया नङा होमबा जेखियानो जादोला जों हले बेखौ दा बिहामजोखौ नायथाराहाय ना मा होनो बिफा माथो जोंनि बिहामजोआलाय इनि बिहामजोजों जुलि बिहामजोल'सो मान सनमान गासिबो गैला सेस खालामजोब्बाय बे सोरां आबाया मिथिबायना दा बयजोंबो बुंजानायसो जासिगोन नङा होमबा बाहेरावनो ओंखारनो बोरैबासो मोनलायलांबाय आङो दा बाहेराव दसे ओंखारबानो मानसिफोरा सोंनाया जालायगोन not bad माथो माया माथो दख'नाजों एसेबाबो मोजां नुदोंलायो आंखौबो ओमफ्रायथ' दानिया बेफोरबायदि रागा जोंनानै थाबाय थाबा जानाय नंला माने एसे नरम जानांसिगोन आरोना आङो अब्लासो दा बे न'खरनि मानसिफोरा आंखौबो एक्सेप्ट खालामगोन बेफोरबायदि रागा रागा दिन्थिबाय थायोब्लाथ' माने बिसोरथ' आंखौ माब्लाबाबो एक्सेप्ट खालामखानाय नङा माथो बेखायनो माया एसे धैर्य होनायबो थानांसिगोन माने सानसेबाबोथ' आंनि साननायाबो जाफुंगोन ना माने आं मिलायखानांगोन आरोना बिसोरजों अब्लासो दा जागोन खाहिनिया आद' आंहा माथो बैसागु बोथोराव रंजानांगौमोन दे एसे मोसानांगौमोन बैसागु बोथोराव दे ओमफ्रायथ' अबाव दालाय माथो जाबावगोन देनाय गोसोफोरानो बैसागु बैसागु नांखाबायलाय आंनिया लागाव बैसागु आरोथ' बेफोरबायदि गोदान बोसोरावनो एसेबां मोजां गुड निउस मोनबाय आङो आद' माथो गुड निउस जानायखो जुरि जरा हमें भी तो बताओ तुमसे मतलब अरे बेबी नोंनि गुड निउसखौ आंबोथ' खोनासंनि ना मा बिलाय हो बैसागु बोथोराव मोनलायनाय जाम्बि होननोङो बैसागु बोथोर नालाय बिदिनो आरोलै गुड निउसफोरा खि जोबनो थांदों बैसागु बोथोराव दे आरो जुरि नाथायबा जुरि जेखियानो जादोला बै जानांगौ गुड निउसआथ' जानोनो हाखालानो नोंहासो देनां आंनि गथ'फोरखौनो गावनि गथ' बायदि खाना लाबानो जाबाय आरोना जुरि रियेलि औ स्लेस माया माथो खालामबावनो आरो माने आंनि खमिखौलाय आरोना बेखौलाय सोरथो फुरा खालामनो हाबावनो नङा होनबा बेखायनोथ' सोरां मावजि बुन्दियाबो नोंखौ स्राय लानानै फैगारबाय नङा होनबा मालाय जुरि गावनि फिसाइखौनो बेफोरबायदि गावनि माने जोंनि फिसाइखौनो आरोना बेफोरबायदि मावजि बुन्दा होनो नामा सोरबा नोङो माया मावजि बुन्दाखौलाय मावजि बुन्दा होनाबा माथो होननांगौ जाखो जाम्बिलाय ओमफ्रायो माबोरै नांदों माने बेवहाय फैनो मोननानै गोसोफोराथ' बिराद रंजासोदों नङा होमबा नोंनिया आरोथ' बिनि सायाव जुरिनि फिसाइ माने आंनि फिसाइखौनो सेनो मोननानै खम माने गावखौनो मा होनबावगोन आरोना जुरि गावहाबो बुंनाया लाजाखाया नङा होमबा आरोथ' नै जाम्बिलाय आंहा बिहाव बिखुनजोनो साहाखौनो स्राय लाना हैनोसै आयु हाबाब मालायसो साहा बनायलायखादों नामा नोंलाय माथो दे आरो बिदिबालाय माया हैनाय नायनानै नायनायबानो जाबाय आरोना आरो नोंलाय मा मिथिनो जुरि नोंसोरखौ देन सासे सौजोबगोन आङो सोराङा बेयाव मानसि मोजांखौ लाबोआखै मासे जिबौखौसो फिफैदों नों जिबौआलाय आंखौलाय मा खालामनो हानो माया आंबो नेवलायखासो दा अरथारगोन बाराखौबा नोंखौ गिबान्दों थैस्राखानायानो साबसिनसै माथो माया थारमाने नों आंखौ सिनायाखै दा आंनिनो न'आव फैनानै जायगा लानो हागोन सानदों नोङो ओमफ्रायथ' नै जुरि जेखियानो जादोला मोजांबाबो गाज्रिबाबो जोंहा सानैजोंबो एसे बैसागु रंजानांगौ ना माथो होनो आब' नंगौ दा दे आरो नायनाय जागोन
मा जायो आरोना दे थाथ' होनबा नोंहा आं एसे साहा हैनानै फैनि बिहाव बिखुनजोनो दे आरो माया हैना फैबानो जाबाय आरो आयौ आयौ मा होनबावगोन बे हिनजावखौलाय आरोथ' नोंजों नांथाबबाय थानो गोसो गैयालै आं माया बिहाव बिखुनजोखौनो एसे मोजाङै बुरखायग्रोनांगोन गोसोथ' जायो सासु मासु सुजि आरोना बिसोरखौ बिसोनानै डाइरेक्ट लावहोनानै गोजौ थांनो सानो नाथाय दानो बिदि खालामथ'नो हाया आङो नङाबाथाय आंनि प्लेनफोरानो साक्सेसफुलानो जानाय नङा माथो दे आरो बिसोरखौनो एसे सहायनानै थाथ'फ्लानोसां नङाबाथ' मा जागोन आरोना दे आरो माया मोखांफ्राव एसे मिनिनो लाबोदो आरो सुरु खालामदो द्रामाया आयै आफा बेरे फुंजानि सोरनि मोखांखौ नुलायखो माहाय माथो जालायखो अह आयै आं मिथिगौ नोंसोरथ' आंखौ गोबां रागा जोंनानै दङ नङा होमबा नाथाय नोंसोर आंखौ जेसेबांखि रागा जोङा मानो अब्लाबोथ' आं आंनि बिहामजोनि खामानिफोरखौ मावनांगौखौ मावगोन ना मा होननो सानदों नोंलाय हा आफा बेफोरबायदि उमराव एसेबांबो रागा जोंनाया थिग नङाना आयै आरो आफा जायखियानो जाया मानो दायो आं बे न'नि बिहामजो जाबाय जेला बेखायनो आङो बिहाव बिखुनजो हिसाबै दिनै साहा बनायनानै लाबोदोंमोन मायो आयै बिहामजो गोदाननि साहा बनायनायखौबो लोंनो नायदो जेरै आरो इनिखौथ' लोंबाय थाखायो नङाना आयै आयै गावखौनो बे न'नि बिहामजो होनना लानो लाजायासै नोङो गन्थं गैजायै हिनजाव औथ' र' बे न'नि बिहामजो माब्ला जाखो नोंलाय हा माब्ला जाखो आयै माने खान्दाबाबो नाब्लेबाबो जेखियानो जाया मानो आंनिया गन्थं गैजायै नङा गन्थं दंमारो आंनियाबो नै हिनजाव नों जेखियानो बुङा मानो बे न'नि बिहामजो नङा नोङो मिथिबायना जों गनाया नोंखौ बे न'नि बिहामजो होननानै नोंसोरखौथ' बोराय बुरै सानैखौबो नाथाय कन्ट्रल माया कन्ट्रल आरो जों नोंनि साहा फुदुंनायखौ माब्लाबाबो लोङा मिथिबायना लानानै थां नोङो आयै आं मिथिगौ नोंसोर आंखौ हाजार रागा जोंबाय नाथाय माथो खालामबावनो न' खाफालाव बेफोरबायदि लिरनाय दङमोनबालाय नोंनि गोलेरनि मोदैया बेवहाय जेबो खामानि होआ जोंनियाव मिथिबायना बेखायनो गाफ्लानो दरखार गैया जोंनि सिगाङाव आयै आफा नोंसोर जेसेबांखि बुङा मानो जेसेबांखि राया मानो आं जेबो मोना नोंसोरखौ मानो होनबा दालायथ' आं बे न'नि बिहामजो जाखाबाय जेराव आरो बे सैथोआ माब्लाबाबो सोलायला मिथिबायना आरोथ' आंहा फोथायनाय दं आयै सानसेब्लाबो नोंसोर गासैबो आंखौ गनायगोन होननानै मिन्थिखागौ आङो जाया बेफोरबायदि बे नोंनि सिमांसो जानानै थागोन नोंखौ जों माब्लाबाबो गनायनो हाया आरो बेवहाय जोंनि सेराव गोदै गोदै बुंफ्लाफिननो नाङा नोङो जोंखौ बेबायदि खालामनानै गोदै गोदै रायलायफ्लानानै जोंखौ गावनि खालामनो दासान गावनि आंगो खालामनो नोंनि बेफोरबायदि गोदै गोदै रावाव जों गोजावा मिथिबायना औ आरो बे न'नि बिहामजोआ खालि जुरि आइजों इमि आइल' नों नङा दे आरो आयै नोंसोर जेसेबांखि बुङा मानो आंबो मिथिगौ दायो आंखौ नोंसोर गनायनो हाखानाय नङा नाथाय आं नेनानै थागोन बे समखौ जेब्ला नोंसोरबो आंखौ गनायगोन होननानै आयै आरो आफा साहाखौ लोंदो न' जायखिजाया आं बेयावनो गालांनानै थांनोसै आयै आफा मा जादों मा जानायखो नै बिहामजो नुबायना जोंनो साहा होफैदोंनो मालाय बिहाव बिखुनजोखौ अनसोफ्लादों मायो साहा होफैदों माया माया वा आइ आफानो साहा होफैनानै मा सानदोंमोनलाय नोंनि गोदै गोदै रावाव आइ आफाया गोजावगोन जों लोङा माथोसै बेनि होफैनायखौ खिजानि बिसबो लगायना लाबोनो हानाय जोंखौ बुथारनो ना माथो होनो बिहामजो आयै आंनि गोसोआ इमान बया नङाना आंलाय नोंसोरखौलाय मानो बेफोरबायदि खालामनांगौ जाखो दिनै दाथ' नोंसोरबो आंनि आइ आफा बायदियानो नङा होमबा जाबाय दे माया जाबाय दे बेफोरबायदिजों जोङो गलिनायाव गैया नोंनि खोथाफोराव मिन्थिबायना बेखायनो गुबुन माबा मोनसे ट्राइ खालामबानो जाबाय दे जागोन दे इनि आरो बेखौथ' आङो दासो जुरिजेनदोंना लासै लासैनो आं मिथिखागौ नोंसोर गासैबो आंखौबो अनगोन होननानै सानसेबाबो आंखौ बजबनानै लागोन होननानै दे आरो अब्लालाय नै इमि आंथ' नोंसोरनि माब्लाबाबो गाज्रि साना न' बेखायनो आंखौबो गाज्रि मोननाङा बांद्राय मिन्थिबाय नै हिनजाव जोंनि मेगननि नोजोरनिफ्राय गोजानाव थांदो नोङो बांद्रायखौबा सुखुलायलाङा आंना मिन्थिबायना बेवहाय अबाव खारफाबोनानै आयै मोनसे खोथाखौ बावनाङा नोंसोरो सोराङासो आंखौ लाबोखादों आं खारफाबोआखै न'
बेयोब्ला नासाया लोंबानो जाबाय गोसोब्ला हाबाब हामाला थांबावनांगौ जाखोसै बे सुनियालाय जोंनि न'निफ्रायलाय दे आयै जेबो नङा बे सुनियाथ' जोंनि न'निफ्राय थांथारखानांगोन सानसेबाबो औ आइ जोंनि न'आवथ' बेफोरबायदि मानसिनि थाखाय जायगा गैया जेबो ओमफ्राय आयै बिनि बांद्राय बुस्थु होनायफोरखौबो जालाबायनो नाङा बेबा माबायदि गोसोनि मानसि नुखायाखै होनबा नोंसोरो बिसासबो गैया बेफोरबायदि मानसिजों औ हा नङाबा माथो जोंलाय जेबो जाखाया बिनि होनायफोरखौ दे आयै ओमफ्राय रागाफोरा एसे खम जानायनि साहाखौनो एसे स्राय लोंना लादो नामा जि गोथाव फुदुंना लाबोखादोंहाय आङो हाबाब नोंनि आखाइनि मोनलोंबाथ' बिहामजो जोंनि रागाफ्रा दसेयावनो खारखागोन नङा होमबा दे लाबो औ ओमफ्राय जुलियायालाय बोरैथो माथो नुथाराखै आङो दङथ' आफा न'आवनो दङ नै बिहामजो जुलियाखौ बारा हारसिं दोननाङा नङाबा बेबायदिनो सिन्था भाबना जालाबाय थागोन नङाबा औ आयै जों बेफोरबायदिनो थाबाय थाथ'नांगोन जुलिजों अब्लासो बेबो गोसोआ मोजां मोनगोन न' सोरां माथो सानाबे थाखो नोंलाय मा सानो आरो जेबो नङाथ' ओमफ्राय माथो सिरि थानांगौ जाखो नोंलाय माथो खालामनांगौमोन नोंनिबालाय हारसिं बखिलाबाय थानांगौमोन नामा थेरे बेखौ होनाखैरा आङो माने आंनो दोङो मानोथो हारसिं थानांगौ जाखो नोङो आंजों रायलायगोन दसे नोङो ओमफ्राय ना सोरां माने आं आइ आफानो दासो साहैना फैदोंमोनलै ओमफ्राय लोंदों जानो नोंनि साहैनायखौ लोंनायाथ' लोङा होनदों सोरां नाथाय अब्लाबो आरोलै दाथ' आं बिहामजो जाबाय जेला आइ आफामोनखौबोथ' एसे नायनांगोन न' मानसियानो रायजादोंसो खोमा नङा होमबा बिसिनि रायजानायखौ फारसेजों खोनासंगोन फारसेजों थांहोगोन आरोलै सोरां आरोलाय बहाथो हरखाबैनो आंखौ एक्सेप्ट खालामनो बिसोरलाय एसेबाबोथ' सम नांगोन न' अब्लाबो हार मानिया दे आङो दे आरो मोजां होमबालाय ओमफ्रायथ' सोरां आंथ' मिन्थिखायो दिनै सानसेबाबो जोंखौ एक्सेप्ट खालामखागोन बियो बयबो आरोना दे समासो मा बुङो नायनोसै ओमफ्राय सोरां आंखौ शपिं खालामदोननांदोसो बैसागुनि आंहा दख'ना गोदान बायनांगौ दख'ना माथो बुथुलाय बैसागु बोथोरनि दख'ना गोदान नाङा आरो होमबा आंनो दख'ना गोदानबाल' बैसागु जायो आरोना आरो सोरां बिदि होननानै जाया दे आरोथ' बेरायनोबो थांबावनांगौसो जोंहा मिन्थिबायना मालाय बयबो बावखुंग्रि जादो आरो आंनाबो गोसोआ बिराद माने बेफोरबायदि बेरायनो जागासिनो आरोना होमबालाय हारसिं थांदोब्रा बावखुंग्रियाव थाङो ना मायाव थाङो जायो नामा सोरबा सोरां आरोथ' जोंहा दासो गोदान हाबा जागोदान बेरायाबा माथो दानो बेरायखायाबा मालाथो बेरायनांगौ आं थांनो बायोलै जाला मालानो बानानै जाया दे हनै सोरां होमबालाय नोंसोर सानैखौबो लांसै नामा माने हाथायाव आरोना सानै माने सोर बे जुरिखौ बैसागु बोथोरनि आरोलै ज' थांसै ना माथो होनो नोंनाबाथाय खालि बे जुरियानो जेरावबो थायोना सोरां नुबायना जुरि बिनिफ्राय बेसेबांबा मोजां नुहुरो गाहायनि नजाराफोरखौ आरोना आरोथ' बिनिफ्राय गोलैबाबो माने खेबसेनो खालासखा आरोना आरो जुदि थैयाबाबो आथिं आखाइफोराथ' खामानि जाखानाय नङा आरोना आरे मोजाङै माया दानो माथो नोंनो क्लास जासिगौमोनलायो नै सना बांद्रायबो इसेबां माने बेफोरबायदि दागिलेना गावनि जिउआ माने खनसे थांबाथाय गैला आरोना सेस माने बरबाद दानोथ' नै माथो नों दानोथ' राम नाम सत्य जासिगौमोन नङा होमबा इसोरखौ बिहारि जासिगौमोन जुरि जाया माथोसै आं माइया थैनो रोंदों हो जाम्बि मारलै नोङो एसे बेखायनोथ' बुङो आरोना गावनि जसावनो हसखौ खोमानानै दाला होननानै बेखायनो बांद्रायबो अभार एक्टिं देखायनाङा आरोना माया दे अब्लालाय जुरि दिनैहाय नांगौ नामा आंजों नांबाबो नाङाबाबो एखेसो नङा होमबा माया दे आरो होमबालाय जुरि दिनै खिन्थानोसै दा आसलि महरखौ बास जुरि आंखौथ' नोंनि नोबाजो नोंजों बुबाय नङा होमबा रियेलि सादों नामा ओमफ्राय बेबि उनाव जानो रोङा मिन्थिबायना जुरि जानला मानला होनबालाय बिदिबा मिस येल' नों
आंजों नांगोन आरो ना अ माथो ना दिन्थिबाय नामा आइ बहा थांखो बेलाय